बे समाव जोङो दङ आदा ब्रंग बालिमुनिनो सासे माने थागिबि, गोदोनिफ्रायनो जोङो सिना जाना। दा बे समाव आदानिफ्राय फंनैसो आङो बे समाव लानो सानदों। आदाया बे खेथिखौ बेसेबां बोसोर सिगांनिफ्राय मावनानै जाबोगासिनो दं आरो दिनैसिम माबायदि सोलिगासिनो दं? सिगां बे हाग्रा गिदिरमोन आरो बे मानसिफोरा बे 2004निफ्राय आं बे हाग्राखौ सिफाय, हाग्रा सिफायनानै बे गायबाय बे नारें दंफां। बेखौ गायनायनि आरो फिथाइया बे जोंनिया बे NGO बिसोर हरनायमोन आरो एसे एसे हरबाय। आं बे गामिनिफ्राय बे राउतानिफ्राय बायबाय, बे मोनसेयाव 15 थाखा 20 थाखा हरनानै बे गायबाय। दा बेहा फिथाइ मोजां जायो गायबाला। दा बे फिथाइफोरखौ आदाया बहा फानहरो? बे लामा महा आरो बे थांनांगौ नाम गामियाव लांनांगौ। बे सोरबा बे उदालगुरि, माब्ला उदालगुरि आरो माब्ला राउता, माब्लाबा बे माजबादनि मानसि बे सोरबा बे पार्टि फायबाय, बिसोरनो हरबाय आरो। दा दामफोरखौ आदानि लुगैनाय बायदि मोनगोन ना मोना? दामफोरखौ दा बे 1000 1000 1000 1000 কৰি फानबाय आरो बे 10,000 बाला 20,000 जाबाय, 20,000 बाला 40,000 जाबाय, बेबायदि आरो। आरो बे बिसोरबोथ' एसे एसे लाब जानांगौ, बिदिनो खालामबोथ' लाब जानांगौ। बे रुगानाय दङ, हाग्रा बे माबा खालामनाय, बे गारि खरस दङ बेफोर। एग्रिकालसार डिपार्टमेन्टनिफ्राय आदा मोनहा जेबो हेफाजाब मोना नामा? बे जेबो मोनाखै। दा आं सेल्फ माबा इन्टारेस्ट जानानै बेखौ मावबाय आं। दा सरकारखौ माबाफोर सरकारनि जेबो मोनाखै जों, अरुणाचल सरकारनि जेबो हराखै, थाइसे फरसाबो गैया। बे अफिसाव थांबाबो, जोंनि ब्लक अफिसाव थांबाबो, बे माहा थांबाबो, बे आंनि नामाव नायबाबो फाइलाव गैया, बे ब्रह्मनि नामाव बे नायबा गैया बेखौ। दा आदाया होमबा आं गावसोर बे रावदानिफ्राय बायनानै लाबोनानै गायबाय। बे बर' जों बे सिमसा मानसिया बर' रोंनाया मानि जोंनि मानसिया बारा रोंदों। बे नोंसोर नाम गामिया बे नेपालिफोरा दङ, आदिबासि दङ, नाना रोखोम मानसि दङ, अनेक जाति दङ, बिसोर बर'खौ हायाखै रायलायनो। जोंनि बे माबा बे बालिमुनिफ्राय जोंनि बे खालाक्टाम, मुरसिं, दमख, सांलिम आरो गामि बहुद 22था गामि दङ। बे गासिनि मानि बे बर' खुरांखौ रायलायनो हायो। थारमाने बे खुरां बेबायदि दङ। सिगां बिदि जों नाम गामिया थांबाला बे जों माइ लायनांगौमोन, बेहाथ' माइ जाया। बे माइ लायनायाव बे जों जाब्रां हरगोन, फानजालु हरगोन, नारें हरगोन, मुला हरगोन, मुला गोरान हरगोन। बे आगा बे बोराय बुरैया बुंदोंमोन आरो बर' खुरांखौ नोंसोर रोंथारनांगौ, जुदि नोंसोर बर' खुरांखौ रोङाबाला नोंसोर माइखौ मोनजाया, माइरंखौ मोनजाया। बेफोर दा बे गामियाव दङ, बे फेर गामि, हपा गामि आरो बाहिं गामि आरो एखाबारि जोंहा खुरमागासिनो दङ। बेहाय सिमसा बेहाय बिजोंदों माने माबा आदा बिदा फंबाय, आंनि आफानि हुखिबाला आंनिया आफा जाबाय, आफानि हुखिबाला आफा जाबाय, बे आफानिया गथ'फोराथ' आंनि बिदा फंबाय जाबाय, बेबायदि आरो आयंनि गथ'फोराबो बिदा फंबाय जाबाय। बे रमेश मास्टारा दा आयंमोन जोंनि आरो जोंनि। बेनिखाय माने मानसिया बो सेस्था खालामबाय आरो बे इन्टारेस्ट खालामबाय, बे सोलोंनांगौ, नङाबा माइ मोनजाया बुंदों, माइरं मोनजाया बुंदों। बेनिखाय माने रोंबाय आरो। आरो मोनसे खोथा दङ, नोंसोरजों जोंनिया बे बेहा बहुद माने माबा हिस्टरि दङ आरो।